दाबसे गामियाव सासे सिखाव दंमोन आरो बे सिखावा हाथायाव थांदोंमोन, गुबुननि फैसा खावदोंमोन। फैसा लानानै न'थिं फैफिनबाय बे। न'आव मोनफैनानै नायै बेदरै जानायसै बे। आरो बे फैसाजों बियो मोजां न' लुनायसै। आरो गंसे समायना कारबो लाबाय बिथाङा। आरो सासे रानि बायदि सिख्लाबो जुलि लाबावबाय बे। सानसेखालि सानैबो हाग्रायाव बेरायनो थांदोंमोन। बेखिनियावनो बिसोरनि सेराव मासे गेदेरथार भुट नुजाफैयो। बे भुटनिफ्राय बारग'नानै बिसोरो न' फारसे गिदिंलांफिनो। न' फारसे मोनहैनायसै बिसोर। न' मोनहैनानै हिनजावा जानायनि लाहार फाहार खालामबाय। हौवाया जानो रेडि जाबाय। बिदिनो सानैबो ओंखामखौ जाखांनानै हर जानायखाय उन्दुनायसै आरो उन्दुनानै थानायसै। बिदिनो सानैजों आलो गोजोनै रायजो खुंलांनायसै। गोजोन्थों रायजोफोर।